आलफनस फिसा आंहा नोंनो होनो थाखाय जेबो गैया आइ दिनै बे अननायनि मुङै बे बिबारखौ आं नोंनो बावो बिबारा जेरै गुरै बिबारा जेरै मोदोमफ्रु बिबारा जेरै समायना सोरगोआरि जेबो बिबार बायदि गुरै समायना मोदोमफ्रु दिनै फिसा आंहा नोंनो थाखाय जेबो गैया जेरै सानजानि गोनोखोफ्रा गथ' जिसुनो सना दना गन्दरस लानानै गथ' जिसुखौ खुलुमदोंमोन आरो बै सादा सिदा लावखारफोर बिसोरो साबसिन हामसिन गुफुंसिन फालोनि मेन्नाखौ बै समाव गोरलै गथ' जिसुनो बिसोरो बावदोंमोन नाथाय नोंनो होनो थाखाय जेबो गैया फिसा आं दिनै बे आंनि गोरबोनि अननायखौ नोंनि थाखाय आङो नैबे बिबारखौ आं नोंनि बे मांखरसालियाव गथायबाय फिसा नों अरायसम आंनि थाखाय बिदो जिउआ दुखु फैब्लाबो दिनै गासैखौबो हमथानानै दिनै फिसा नोंनो बे मांखरसालियाव आं बेखौ गथायबाय बे गथ' जिसुनि मुङै ख्रिस्टमासनि मुङै दिनै बे बिबारखौ नोङो नाजावदो फिसा अरायसम सोरगोआव थानाय जोंनि थाखाय बिबाय थादो आंनि फिसा आलफनसा अरायसम जोङो नोंखौ गोसोआव लाबाय थागोन हादोराव थांनानै थानाय समाव रंजानाय हादोराव मिनिनाय मोसानाय मेथाइ खननाय इसोरखौ खुलुमनाय गिर्जायाव फैनाय स्कुलाव फैनाय मालाबा बोराबनाय मालाबा खुद्रिनाय मालाबा रंजानाय मालाबा गाबनाय बे गासैबो अरायसम सावगारि जानानै गोसोखांथि मेम'रि जाना थालांबाय दिनैबो नैबे 2025 मायथाइनि 25 डिसेम्बरा मोनसे सावगारि एबा गोसोखांथि जाना थालांथोंसै फिसा नोंनि खाथियाव आंनि बे गथायनायखौ दिनै बावबाय थादो सना जों थांनोसै बे मोनाबिलि समाव नोंनि खाथियाव बे बावफैनायखौ नाजावदो क्रुसनि हांखो बिफा आरो बिसा आरो गथ'ज जेनुवा आमेन दिनै हादर नाङै बुहुमाव गोरलै गथ' जिसुनि सारिनायनि गेदेर सान रंजानि सान गोथार सान आरो बे बर'दिन आरो मेरि ख्रिस्टमासनि मुङै दिनै जोङो बे अदालगुरि टाउन काथलिक मण्डलिनि मांखरसालियाव गासै जायफ्रा गेदेर बरसाखौ लानानै थैनानै थांबाय जिसुनि नैथि फैनाय समसिम सिखांफैनाय गेदेर बाथ्राखौ लानानै जायफ्रा बे हादराव फोरबोखौ मोननानै थैलांबाय जोंहा फोथायनाय दं जिसु ख्रिस्टआ बुंदोंमोन आंनि सिखांफैनाय आरो गोथाङा आंखौ फोथायग्रा थैब्लाबो गोथां थागोन जेरै जहन 11:25 बे गेदेर मिजिंखौ लानानै दिनै जोङो थैना थानाय आइ आफा आरो बिदा फंबायफोरनि थाखाय जोङो काथलिक डक्ट्रिनाव जेरै गोथैफोरनि थाखाय बिनाय आरो बे बिनायनि गेजेरजों बिसोरो सोरगोआव थानानै बिफाजों लोगोसे आलो गोजोनै थानाय जिउआ मानोना मानसिनि मोदोमा हाद्रिजोंनो दाजानाय हाद्रिजों गोरोबफिनगोन नाथाय जिउआ बिफाजों लोगोसे अरायसम थागोन बे हादराव उन्दै एबा गेदेर पाप मावनानै सोरबा जोंनि बिमा बिफा बिदा फंबायफ्रा जानांगौ इसोरनि अननायजों सोरबा पापखौ मावनानै थैलांनोबा बिसोर सुस्रांग्रा अराव दङब्ला गासै सुबुंआरिफोरनि फोथायनायजों बिनायजों बिसोर सुस्रां अरनिफ्राय बायख' जानाय गेदेर बाथ्राखौ लानानै जों बिदों दिनै जिसु ख्रिस्टनि सारि जानाय समाव दिनै जोङो आलफनसानि बे मांखरसालियाव जों दिनै बिनो फैदों आलफनसा सानसे समाव नोङो दिनै जोंजों लोगोसे नोङो गोरलै गथ' जिसुखौ खुलुमदोंमोन जोंजों लोगोसे ख्रिस्टमासनि मेथाइ खनदोंमोन आलफनसा फिसा नोङो ख्रिस्टमासनि समाव गथ' जिसुनि खाथियाव थानानै हान्थु खरायदोंमोन आरो गेदेर रंजानायजों नोङो फोरबोखौ बाख्नायदोंमोन दिनै नाथाय नोंखौ इसोरा सिगां लांग्रोबाय मानोना गोथार बाइबेलावनो जेरै बुंदों जों हारसिं फैगोन हारसिं थांफिननांगोन जेरै जबा बुंदोंमोन फोरबो नोंनो हरबाय आरो नोंनो लांफिनबाय बेबायदिनो दिनै जोंनि फिसा आलफनसाखौबो फोरबो नोंनो हरदोंमोन नोंनो लांफिनबाय दिनै फिसा नोंखौ जोङो नैबे 25 डिसेम्बरनि ख्रिस्टमासाव दिनै जों नोंखौ गोरलै गथ' जिसुनि आथिङाव गथायो नोङो बे हादराव उन्दै एबा गेदेर एबा मिथिना एबा मिथिलाबानो
पापफोर मावनानै सुस्रांग्रा अरा दंब्ला जोंनि दिनै बिनायखौ फोरबो खोनासंनानै नोंखौ जोबनो गैयै गावनि रायजोआव आलो गोजोनै जायगा होगोन बे गेदेर बाथ्रा खालामनायजों गथायदों। आलफनसआ नोंबो सोरगोआव थानानै जोंनि थाखाय बिनानै होदो जेरै जोंखौ गालांनाय नोंनि बिमा आरो आङो लोगोसे नोंनि न'खरनि गासैबो बिमायंफोर बिबै आरो गासैबो खुरमा गुस्थिखौ नोङो सोरगो रायजोआव नों बिस'ना होदो। गोबां फोथायनानै बे जायगायाव सुबुंफोर गुबुन गुबुन धोरोमनि गासै डिनोमिनेसननि सुबुंफ्रा नोंनि बे मांखरसेलाव बिस'नो गाबथुनि थाखाय फैयो नोंनि थाखायबो बियो आरो लोगोसे नोंखौबो सोरगोआव इसोरजों लोगोसे दं बे गेदेर बाथ्रा खालामनाय बियो दिनै जोंबो नैबे ख्रिस्टमासनि बोथोराव दिनै आलफनस फिसा नैबे मांखरसेल जों बिदों नोङो बे स्रांजों इसोर रायजोआव स्राङै थाथों आरो जोंनि थाखाय अरायसनो बिना होदो। अ जोंनि सोरगोआव थानाय आफा नोंनि मुङा गोथारै दिनै जाथों नोंनि रायजोआ फैथों नोंनि गोसोआ सोरगोआव जेरै जाबोदों हायावबो बेबादिनो जाथों। जोंनि जानो नांगौखौ दिनै जानो हो आरो जोंनियाव दाय खालामखौ जेरै नागार जेरै जोंबो जोंनियाव दाय खालामखौ जेरै नागारो आरो जों खानजालाव दालां बबे खालामफै जोंखौ बोखा आमेन। खुलुमा मारिया अननायजों मोफानाय फोरबोआनो लोगोसे दं हिन्जावफोरनि मादानि बाख्नाय जाग्रा आरबा बाख्नाय जाग्रानि गोब्राबथाय जिसु अ गोथार मारिया इसोरनि बिमा जों पाबिफोरनि थाखाय बे दा दोनथ'नाय समाव आमेन। आलफनसआ अराय सम नोङो सोरगोआव थानाय जोंनि थाखाय बिबाय थादों। दिनै अनजायगाफोर जेरै गोबां जोंनि थैनानै थांनायफ्रा दिनै बे जायगायाव फबजाबाय आरो दिनै जों आलफनसखौल' नङा बाहाय थानाय गासैबो थैना थानाय रुंसारिफोरनि थाखायबो जों अराय सम बिबाय थायो आरो गोबां बिदा फंबायफ्रा दिनै बे जायगायाव फैना आलफनसनियावल' नङा बे खाथियाव थानाय गासैबो रुंसारि जानो थाखाय बिनो गाबनो फैयो। दिनै बे ख्रिस्टमासनि मुङै आलफनसआ नोंखौ सोरगो रायजोआव नोङो थानानै जोंनि थाखाय बिदों आरो बे हादरनिफ्राय बे हानि मोदोमखौ लानानै जोंबो सोरगो रायजोनिसिम जों नोंखौ नुनो मोनाब्लाबो जोंनि अननाय गोजोननाय ख्रिस्टमासनि नोंखौ बावहरबाय फिसा अराय सम जों नोंखौ गोसोआव लाबाय थागोन नोंनि अननायनि बे 2025 मायथाइनि सावगारि महरै बे थालांगोन नैबे सावगारिजों बे भिडिअनि गेजेरजों जों फोरबोनि खाथियाव नोंखौ गथायबाय आरो अननानै जोंनि आलफनस फिसानि थाखाय नोंथां गासैबो बिगोन बासायथिबाय दिनै बे समाव आंनि बे अननाय सिबिनायखौ बेजों बावहरबाय गोजोन्थों।